Today
रागायोबा समायलाबाय रागायोबा बै हाजो हाला बै दैमा दैसा गासिगोन ना नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो नैबे बिखा बिखौसो नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो नैबे बिखा बिखौसो गावसोर नागिरनो रोंखागोन ना बोरै बावनो हानो आं नोंनि रादायखौ बोरै बावनो हानो आं नोंनि अननायखौ जुजाइनि अर बायदि Aku semena, neng ni orang yang aku mau, kita makan hari besok, hari semena, semena bisa, neng tidak boleh datang bisa, neng boleh datang. Terima kasih.